धेमाजि जिल्ला सानजारि नोगोर मानिकपुर गामिनि जनाराम ब्रह्म आरो भारती हाज'हारिनि बानजायनायाव जनाराम ब्रह्मनि न'आव सिमेन्ट सापरि फरायसालिमानि बिबुंगोरा दनेश्वर नार्जारिनि दैदेननायाव गुथि खन्थाइ मोनाबिलि जथुमा खुंफुंजायो। जथुमजों लोब्बा लाखिनानै बोखावै लखिमपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गायसनगिरि आफादगिरि बिरेन्द्र कुमार ब्रह्म आरो गायसनगिरि गाहाय नेहाथारि बाजेन्द्र नाथ ब्रह्मनि आखाइजों खन्थाइ मोनाबिलि खन्थाइ सेथि बिसान आरो सानजारि पिटिका 8थि बिसान मुंनि गांनै खन्थाइ बिजाब बेखेवो। गुथि मोनाबिलि खन्थाइ जथुम बियो सिमेन्ट सापरि ओनसोलनि खन्थाइगिरिफोरखौ लानानै जथुमनाय दासिम गुथि थांबाय। बियो थांनाय 2021 मायथाइनि डिसेम्बर दाननिफ्राय बे जागायदोंमोन। दिनै गुथि मोनफैबाय आरो दिनैहाय गुथि खन्थाइगिरि जथुमाव खन्थाइ मोनाबिलि जथुमाव गांनै बिजाब बेखेवनो हादों। बेनो जाहैबाय खन्थाइ मोनाबिलि जथुमनिनो खन्थाइ मोनाबिलिनि खन्थाइ बे गांसे आरो लोगोसे सानजारि पिटिका 8थि बिसान बे गांनै बिजाबखौ बेखेवनाय जादों। आरो बेवहाय जोंनि गागि थुनलाइगिरि बिरेन्द्र कुमार ब्रह्म, बाजेन्द्र नाथ ब्रह्म, भबेन्द्र नाथ दैमारि, जथिका बसुमतारी, रत्नेश्वरी गयारी, बिमल मोसाहारि, देरसुमा बसुमतारी बिथांमोना नुजाथिनो हादों। आरो लोगोसे अल आसाम लाइमोन बाथौ आफादनि नेहाथारि गाहाय नेहाथारि राजेश बसुमतारीयाबो नुजाथिनो हादों। आरो लोगोसे जोंनिनो खन्थाइ मोनाबिलि जथुमनि मावथि आरो गाहाय सुजुगिरि प्रसेनजित दङ आरो लैथोसा बसुमतारी दं आरो सोरजिला औवारियाबो दंमोन। बिथाङा ओंखारलांग्रोदों। थेवबो दिनै जोङो गांनै बिजाब बेखेवनो हानानै आरो गुथि खन्थाइ मोनाबिलि जथुमखौ मावफुंनो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों। आं बेखिनिखौनो बुंनाय जाबाय। इयुनाव जोङो बेखौ दानफ्रोमबो खेबसे खन्थाइ मोनाबिलि जथुमखौ खुंलांबाय थानो थाखाय थांखि लानाय जादों। आरो दिनै जों मोनसे रायज्लायबावदों जे फैगौ दानफोरनिफ्राय फ्राय दानसे दाननैनि उनावनो जोङो गांसे आरोबाव दानसेयारि लाइसि दिहुननो थाखाय जों थांखि लादों। बे दानसेयारि लाइसिनि मुंखौ जों दासिम सावरायथ'वाखै, रायज्लायथ'वाखै। थेवबो जों दिहुननो नाजागोन। आरो जोंनि खन्थाइ मोनाबिलि जथुमखौ जोङो दानफ्रोमबो लांदां खालामालासिनो बा गेप खालामालासिनो लांबाय थानो थाखाय नाजानाय जादों। गोजोनथाव खौरां, नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय फैगासिनो गोदान खाबु बडलेण्ड गट टेलेन्ट। गोजौसिन जौसाङाव दिन्थिनायनि खाबु बिटिआरआव बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2आ फिन सौफैगासिनो नोंथांनो गोदान खाबु लाना। जाय जौसाङाव नोंथाङा गावनि गुनगोनां रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन। जानो गोनां बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2निनो अडिशननि अक्ट'खौबो थि खालामनानै होखानाय जाबाय। फारि बायदियै फैगौ 25 जुलाइ दाननिफ्राय लानानै 2 आगस्त खालारसिम मख'नाय जायगाफोराव लानाय जागोन। मख'जाथावदि अडिशन रेजिस्ट्रेशननि खालामनो थाखाय 8399890945 9101102339 आरो 9577573499 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।